Soalnya bisa pulang lah, nih noni bisna nagirbana jangan nama. Samus do जानो रोङिनि आखाइ दोख्लायबाय नै जादों हो ओमफ्राय ओंखामखौ थाबायथिंलायना जानो गोनां जाबाय जानोथ' जानो मोजाङै जाले आं गिदिर-गिदिरनो आवाय सेन्देल गाननानै थरनाया हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआव गोसो गोरबोजों बरायनाय बावहरलायबाय ओमफ्राय नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ आं बहा थांनो नागिरदों सुइजार गानलायबाय नालाय सुइजार गानबानोखि आं बबेबा गोजान जायगायाव थाङो ओंखायनो आंजों लोगोसे थुफाबाय थादो उनाव मिथिलांगोन आं बहा थांनो नागिरदों मानि थाखाय थांनो नागिरदों थ' चलो बा दिनै बागावासो आयना नायबाय दं लामा गोजाननि खोथा एसे देलायनानै थांनांगोन ना ट्रेनाव जुदि सोरबा साफा सिख्ला नुनानै ओइ लाजि गैया आं सिगां बेफोरबायदि होननानै थाङादके होनो लुगैयो मोनाबाय फै आं माने इखौ नेनानै मेंजोबलांबाय थेवबो दाबो जायाखैना ओरैबादि मानसि आसरितसो ओइ फै ज' ओमफ्राय माथो जाया नै आं देखाम ज'थ' ओरै बिया ओरै थाङा दाबो जाया ए थांनो गोसो दंना गैयालै बेसे गोबाव गाजाथार सेंग्रा गोरलै रखम खिथिनायखौनो गारा जों थांलाय आं सिसं थांदो मोजां मोनफैथोसै गाबबाय थागोन नामा दा टिफिन लाखादो थांनानै स्टेसनाव जाहैनाय थालिरालाय थालिर आरो आन्दाज गिदिर नाङायखो लाना खारगोन नामा लोगो लाफाबाय था लाना खारगोन मानि बिगा लाबाय नै इखौ दोनना थांनाङा ओंखामा होनलाय इखौ बुजिना लाखा इखौ हदाय लोगो लादे थादो नोङा थांलायनोसै इसोर रोमै नुर खालायबाय आं मा होनदों हा मास मोनसे हरनै थाना फैदो आरो दे थां गाखोबाय आयौ न'खौ खामनायनि थाखाय गारथ'लायबाय बिराद गोजानाव थांलायनोसै आरो बिराद गोजानाव टाटा गेमस्रि रिया थादो हावाय सेन्देल गानना फैनानै फैया गाजाजों फैलाब्लाब थाबायगासिनो बा ट्रेन गाखोनो फैबायानो नङा सुरपेटायाव नै फैलाब्लाब थाबायगासिनो हावाय सेन्देल दोनैनि हालबायदोब्रा सालबारियाव ओमफ्राय 120 थाखा लाबो ओमफ्राय गरम दिनावलाय माथो स्टाइल खिथिनो जागोन ना नै मोनहैबाय नायलोगोफोरनि बोरै थाबाय थायो आं गिदिर-गिदिरनो हावाय सेन्देल गाननानै हाथि आथिं नुखायो मानसिखौ मा ट्रेन नेदो नामा दाबो फैया मा सारसोथा ट्रेन नेबाय दंबा ट्रेन नेदो ओमफ्राय बेसे गोजान लामायाव थांदों दाखालि आं मोनायाव थाङोमोन जनायनिफ्राय गोजानसिन ओमफ्राय कम्पानियाव खारनोसै कम्पानियाव खारनोसै लोगोफोर एकदमबारे होखारजानानै नोंलाय नोंबो थांफागोन नंदो थांफागोन हारसिं थाया आङो ओमफ्राय थांफाथारगोन र' होमबा दा ट्रेनखौ नेबाय थादो नोङो फैबाय लोगोफोर ट्रेना हा आइ बेसेबा मानसि सं बादाम मोनलायसिगोन दे आं बिराद खस्थ' मोनो गाखोनोसै बेयावनो हा
Oi, cuma monkade. Kali ya saya. Hah? Dan akan nampi dekat. Neng busuk pe. Pun baik. Contoh baik. Monkade. Zana karena Saya tayo. lah kemana nih? Ini bang lah. Dari yang kamu jaga, ini kisah boleh, ya? Coba betis lah nang banyak. Zana ya. Saya kamu nikin jaya song. Saya kamu nikin jaya song. Sirau laki yauna zana nuni bela pakat benar talit ke malai dia apa benar tu nego tu kezer gemen kenai nan cakap alap lagi boleh sakaya selah boleh sakam sampai tak nama sampai tak nama जानो मोजाङै जाले बोरैबा नांथानानै डाक्टर मोना मा मोना ट्रेनसेयाव थांबाय थानांगौ सं उन्दुलायना जानांगौ जाहैबाय नामा हो बापाव Ha? उन्दुलायना जानांगौ जाहैबाय लाम उन्दुनाथ' नुयो मालायखौ जनो फैयाखै Nolbari. Muri. Finally logofor Guwahati sosnaw monthirai tong pasaraw mane thorena sane karne tipin kuliah sing mancia dede mawar kuli buku sebentar bele salah birat hamku nabi biar mancia pada kali se songri sana pak gua sana nih ya saksi juga kan pak ya saksi juga kan ya tren sewa namanya buat tim ini siang sana tren sewa sana sen nane apa ubah saja dari sini tren aja baik ya karena purti itu masih tren saya karena purti lagi nih apa masih ada itu saja Costa purti ya baik Costa purti semua buat tim ini baik nama jadi akroman Maya ya? Alay slimun lang bay. Train station otak kan kayaknya. Hah? Serius ini pak? Kazang nih water station. Potong bazar station now. Torenya yang kabza kasihnya. Di tengah alay slimun lang sebenarnya. Station otak nih kamera kok mulai lang banyak manusia. May I have your attention, please? Roh, sang melaju. Ompre engkam ke thabai tinglai na jano gonang jaबाय. Engkam ke thabai tinglai na jano gonang जाबाय. Join, kadang makan saus benar sama jangan sih. Korea. Samus de zaner ini akai dek lagi ini. Samus de zaner kan masih samus de zaner kan. Samus de zaner ini akai dek. Gubernur जाखांबाय लोंखांबाय ओमफ्राय दा जोंना 2 नाम्बार प्लेटफर्माव जाहैबायनो खोनादों ए मा खोनादों खोनासं Không jangan. Soalnya serba pusaka pulang lah makan dulu nama hah naik beran sih kok Sela birat gaza arena gawa isi roंगो नालाय आं आरो रोंद्रायथारा आलाय सिलाय सोरबा बबेबा जायगायाव लांबाबो थांफागोन रखमसो आरो बेफोरबायदि मिथाइ फानो लोगोफोर आं बोख्लायनानै जाबाय थानो लुगैयो ट्रेन सानिफ्राय अबस्था खाराब
बेसेबांबा गोजान जायगायाव थांदों आरो जोङो गाबोनसो खोन्थागोन आं मायाव थांगासिनो दं जोङो फै गांलाब थाबायखायो थाबायनाय स्टाइलफोरानो थाबायनाय स्टाइलानो मानि दिनना ओमफ्राय दिनै ओइ लिबाव माबायदि गाखोगोन दिनै नोङो दोननाय बुंनाय माबा लिबनो ओइ सिरियाव दिनै माबायदि गाखोगोन नोंनियाव हो माबायदि गाखोगोन हो हे याव गसं सरियाव गसं याव ग्रोब गसंना हो ग्रोब गसंलां दै थांफा ओइ हमथा साइडआव हमथा अ साइडआव हमथा दे tuh थांबाथ' सिगनि इदिनो नोंखौ नायनानै आसो गोलैबायमोन ओमफ्राय इदना इद आइथिया खिथाबगोन ओमफ्राय साइडआव का फाराव का नै हावायदों फैखादोंसला दालाय गादो नांथागोनथ' आरो इसेथ' इखो दे ओंखारनायावबो बिदिनो हमथा दहायनो रखम सरियाव ग्रुप गा दे गादो गाहरदो हमथा जादों हो lagi kayaknya lah ini baror kayak apa ya kesabaran deh geligan tuh nar Wih, segura siapa yang nama Sampai. Switchboard charger. Ijib ala ini. Bini, मोनबाय? इलाय गोजौआव. गाखोदो, गाखोलायदो. हागोन हाया? हो? औ एसे गाखो. नोंसा. जानो. सावरायनायाव उन्दुनो हमबाय दहायबो दसे उन्दुबोदोंमोन मथा मथि 1 घन्टासो उन्दुबोदोंमोन पेसेन्जार गारियावनो दा आरो एसिनि स्लिपार मोननानै आरो होबावबाय बेनिफ्राय आंनो जागोन जाबायनि होनबालाय मानसिया गिदिर रेना जोङो नै गाहायाव दं इसोर गाहायाव जों दखानैल' नालाय जों गोजौ लाखादो माने गाहायनिख्रुइ गोजौनि सिटखौ बांसिन मोजां मोनो एसे सेफटिसिन जायो आरो माने ना मा होनो थरना हा माबायदि मोनखो उन्दुनो मोननानै खस्थ' जाजोब्बायलै नों इयाव न'नि बिसना नागिरबानो जागोन नामा न'नि बायदि बिसना गुवार नागिरबा जागोन खस्थ'खौ सहायनो हानांगोन माथो कम्पानियाव मावनो थाङोनो नोंलाय कम्पानियाव थाङो दा कम्पानि एक्सपिरियेन्स इमान गोजौआव दङ डेन्जार